दा नोंथांमोना सानदों नामा जाय एलबामखौ बिसोर दिहुनदों थारमाने सानि लिय'निखौ मा जाखांफुबोनाय गथ'साफोरनो सिनायथि होनो नागिरदों नामा जे बे सोरबांजों जाया बिसायाबो स्ट्रिक्ट एक्शन लानांगौ बेखौ दुनियानि फाल्तु गान हाय हेलौ लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबावखौ खालामबाय थालासे सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिमल' नायलांबाय थादो थ'दे बिदिब्ला थ' लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो हमदां हाखाबाय मोनथिखाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंनो थांलियासै सिदा मेन पइन्टआवहाय फैनोसै आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दाखालि सप्तासेनि आगोलावहाय मोनसे मिउजिक भिडिअ ओंखारदोंमोन आरोना लोगोफोर सानि लिय'नि होननाय थ' आंबो बांद्राय नायाखैमोन आं मैयासो नायनानै थ' आंबो नायनानै एसे मिनिथावना बायदि मोनदों आरोना बे मिउजिक भिडिअ एसे जकिं टाइपनि नालाय ओंखायनोथ' आंबो नायनानै एसे मिनिनोबो ओंखारबाय थ' बेखौनो लानानै बे जन ब्रादारा दिनै नोंथांमोननि सेरावहाय मा बाथ्रा फोरमायनो सानदों आं बेखौनो लानानै फैबाय आरोना थ' बे मेथाइआव बे मिउजिक भिडिअआव बिथां साथाम सुबुङाहाय फाव खालामदोंमोन आरोना बेहाय दोङो बिपुल लोगोसे फ्लरिना आरो लैथुम बिथां साथामा बे सानि लिय'नि बे मिउजिक भिडिअआवहाय बिथां साथामा फाव खालामदोंमोन आरोना थ' लोगोफोरा बे मेथाइखौनो लानानै दिनै जन ब्रादारा बे बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सुबुंफोरनि सायाव बिथाङा मा बाथ्रा फोरमायनो सानदों बा मा मेसेज होनो सानदों आरो बिथाङा गावनि खुगाजोंनो गुवारै बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय फोरमायदों आरोना लोगोफोर थ' बेखौनो लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय बे जन ब्रादारा दि नोंथांमोननि सेराव मा बाथ्राखौ फोरमायलांदों बेखौनो आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिग्रोनि आरोना थ' नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिमल' नायलांबाय थादों आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिमल' नायलांदो हेल' भिउवार्स आं दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों बे जाहैबाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सायाव मोनसे खोथा बुंनो सानदों आं दिनै माखासे बुस्थु माखासे भिडिअसफोरखौ नुनानै आं लाजिनो ओंखारदों सासे बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे आर्टिस्ट जानानै आं दिनै लाजिनो ओंखारदों खोथाया जाहैबाय थारमाने आङो दहायसो खोनादों बे गानखौ सानि लिय'नि बे सानि लिय'नि नामाव जे मोनसे माबा बानायनानै मा होनोमोनलाय गान बानायनानै दा भिडिअ बानायदों जे भिडिअ एलबाम मोनसे ओंखारदों बुहुद लाजिथाव बियो दा नोंथांमोना सानदों नामा जाय एलबामखौ बिसोर दिहुनदों थारमाने सानि लिय'निखौ मा जाखांफुबोनाय गथ'साफोरनो सिनायथि होनो नागिरदों नामा जे बे सोर सानि लिय'निया सोर बेखौ गुगोलाव सार्च खालामोबा बिनि मोजां भिडिअनिफ्राय बांसिन गाज्रि भिडिअआसो ओंखारो अबभियासलि सानि लिय'नि गान जुदि दिहुनदोंबा अबभियासलि दानि गथ'साफ्रा गुगोलाव नायखागोन बे सोर नायनानैथ' बिसोर सानि लिय'निखौथ' मोजां बुस्थु नुनाय नङा होमबा नोंसोर मा सिनायथि होनो नागिरदों नामा जाखांफुबोनाय गथ'फोरखौ जे सानि लिय'निनि गान मोनसे लाबोनानै जे बियो सोर बेखौ सिनायथि होनो नागिरदों नामा आरो जोंनियाव बिसा गैला नामा जाहा थाहा गोसो बायदि गान दिहुनदों गोसो बायदि एलबाम दिहुनदों आरे थिग আছে ल' बाजेटआव दिहुनदों थिगैनो दंब्रा दे दिहुन ल' बाजेटआव दिहुनदों होननानै जानला मानला नोङो एक्टिं स्किल्स गैया मा गैया दुनियानि नोङो माबा मा होनोमोनलाय गान दिहुनलाबायनाय माने डिसगास्टिं बे बुस्थुआ बुहुद लाजिनाय मोनदों आं बिसाया बेखौ स्ट्रिक्ट एक्शन लानांगौ आरो आंथ' बुङो जानला मानला बेफोरबायदि गान दिहुनग्रा मानसिफोरखौ बिसानिफ्राय आउट खालामनांगौ आरो रेस्ट्रिक्टेड बानायना दोननांगौ बिसोरखौ लाजिनाय मोनदों आङो सासे आर्टिस्ट जानानै बेबायदि गान डिसगास्टिं भेरि डिसगास्टिं मा होननो सानदों ओरै जाथियाबो बिदिनो जागासिनो ओरै फिल्म लाइनजोंबो फिल्म इन्डास्ट्रिजोंबो बिदिनो दाख्लैसो बावै जानानै थांबाय जानला मानला फिल्म इन्डास्ट्रिनिनो आरो जानला मानला गान दिहुनबावबाय सोर नायनांगौलै सोर नायनांगौ बेफोरबायदिजों बिदिजों कालसारा मारै दावगानांगौ जाखो
भिडिअआवथ' कमेन्ट्सआनो नायजाया बे एलबामाव दुनियानि बखिजानाय दुनियानि बुंजानाय मोनसे एलबाम दिहुनोबा मोनसे फिल्म दिहुनोबा मोनसे मोजां फिडबेक फैनांगौ पाब्लिक रिभिउआ माबायदि मोजां फिडबेकआ पाब्लिकनि फिडबेकआ माबायदि बेखौ मोजां फैनांगौ नों कमेन्ट्सआव नायबानो मिन्थिगोन प्रडिउसार डाइरेक्टरा दुनियानि लेथ्रा लेथ्रा कमेन्ट्स बिसाया बेखौ स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ एफा लथं फथंजों जायाथ' एफा लोरबांजों जाया बिसायाबो स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ बेखौ दुनियानि फाल्तु गान मा सानदों मा इन्ट्रडाक्सन होनो नागिरदों बे सानि लिय'निखौलाय बिसाया बेखौ स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ लासिं सिंनो तो लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निश्चय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला निश्चय थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर तो नोंथांमोना बुजि मोनाखैब्ला अन्नानै बे भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बिथां जन ब्रादारा मा बाथ्रा बुंलांखो मा बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायलांखो आरोना लोगोफोर तो लोगोफोर आंबो नोंथांमोननि सेरावहाय आं बांद्राय बुंनो थांनायासै लास्ट जोबनायाव आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसेल' बाथ्राखौ रिक्वेस्ट खालामनो होननानै सानो आरोना लोगोफोर तो आंबो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव जुदि आंनिबो माबा मोनसे गेना गोरोन्थिफोर जुदि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर नायाव आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय जुदि गोदानब्ला आंनि नैबे भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय